Hello everyone, welcome back to Sia Vlog. Naomi. जोंहा दिनै सजना बिबार खननो नागिरदों आलुजों भाजा जानो दा मोनायावसो जागोन खनखानोसै आरो फ्रेस रिनायखौहाय दा होमबा खनसेनो गोजांनायजोंनो खाख्रबनानैसो दङ आंहा बांगाल हिनजाव बायदि बिराद खुवा खुदोंना देनजा खुवा खुखादों नै नायनो हागोन बाब सानानो नै बैसिम दावखोलायबाय थेवब्लाबो नै खुवाखौनो सोरखिनो हाला बे सजनाया बिलाइबो जायोमोन ना जोङो बिलाइखौबो जानाय देखायदोंमोन एबार बिबारखौ जानाय देखायनोसै आलुजों एवनानै एसे गोखा मोनजायो आरो बेहा एलाय नायनो हागोन नै बिबारखौ र' आं एसे खननानै देखायनि फ्रेस ओरैनो दं बेलाय सजना बिबारा बेनो बिबाराबो माबा खादब जायोना मौजि खादब जायो माबा आलुजों जाजायो आलु भाजाजों जा गोथाव जायो अनलाजोंबो जाजायो खोमा मोनथिया अनलाजोंबो जाजायोदां माबाफोर बायदि सेफालिफोर बायदि थ' जा जोङो खनसै नै सियाखौ नायनो हागोन सिया देन्जार नुदों नै सियाखौ मालाय फुल सेट गस्लाया ना मामि सिया नायहरलाय नै सना हेलौ होनला नामा नोङो सना गुसुआव आयो गोसोआव बरफआव दंबायदि मोनलायनो ना काश्मीरफ्राव सिया नै आथिंखौ बिदि सोमावबाय थाखायो बेना सिया SIYA खनखावगासिनोथार नै बेहा बांगाल बुरिया गुसुजोंनो गगा मोनफिननो गोसो गैया आङो वाव मामि नै मा बुस्थु बे मा बुस्थु मोनदे बे ओ नै मा बुस्थु बे मा बुस्थुमोन बे मामि हायखंग्रा बियो हासिं खननायखाय नै दाबो बेसेल' आंबो खनफानांसिगोन थाबनो आया सिरिगासिनो नै दाबो एसे सान्दुं ओंखारबासो माबायो औ एसे सान्दुं ओंखारबासो सिरियो आरोना बुरजा दा एसेल' फुंखाय जिखुनु खनना दोनखानोसै फ्रेसखौ आंबो खनबानोसै थाबनो होमबा आरो दिनै जोंना आलुबो बुरगोन आलुआ माखासे बुरखाबाय दिनै माखासे बुरबावगोन आरो दान्दा लायनो थांबाय बेहा दान्दा लानानै फिरिनोसै ना हनै जा जाबथु दं बिबारफ्रा हेलौ सानैबो खाख्लोमनाय सोना नै बाबाया दान्दा लाबोबाय दान्दाजों फिरिनोसै मामि डाइरेक्ट गाबोदो वाव देखायफैलाय औ नै जा मोजां नै गावहा बुरसिनो नागिरबाय एबार दङ नुवाखैसो नोङो ओइ बेलाय माथो बिबार नै बिलाय नैबे बिलाय नैबे गायना बिबो बुरसिनाय होथारदों वाव सिरला जोबथारबाय नै वाव ओ मामि लाबो लाबोदो सुना लाबोदो बा थेंक इउ मामि सिरिगासिनो ना खनहैदों मामि थां ओइ जासिगोन बांद्रायबो गोखा जायो थोसिगोन जाबाय जासिगोन बांद्रायबो गोखासो जाखायो जानायालाय थोसिगोन गावासो लानोसैनो नै बिबारखौ गावासो लाबाय नै गुसु मोनाखै मौजि सिया गुसु मोनाखै एसे देखायनि बारिखौ रुबा आलदा जालायबाय बैथिंसो सोंखनलायबाय नैबिथिं सोंखनजोबनायमोन मैथा फोबाय बैहाय जोंना नै बिथिंनिखौ बुरखांजोब्बाय बेयावबो सेस आलुजोबमोन नालाय नैबे सेस आलुखौ बुरखांजोब्बाय बिनिखौ बैहायबो आलु दङ एसे नैखौ बुरगोन आरो दा नैसिम बुरखांखाबाय नैसिमखौ बुरखांखाबाय दा नैबेनिफ्राय दाहाय बुरसै बेनिफ्राय जों बुरगोन ज'नो मैया बुरदों आरो जों बुरनो मोनासै मानो होनोबा नानिनि एसे खामानि दंमोन दिनै बुरफानोसै आरो नैबेफोरखौ सेस बुरजोबसै दिनै आलुआनो देग्लाय बिराद खम थांदों बयनाबो बारा जायाखै आरो आलुआ बयनाबो जोंनाल' नङा बांसिनानो आलुआ बिराद खम थांदों देग्लाय दायो बुरसै होमबा आंबो अफिसाव थांगोन नांसिगोन दा आं अफिसनिफ्राय फैनानै बुरसै बाय वान गेट वान फ्रि लै एबार नागिरबा मोजां
बरियाव हरदों नै बाय वन गेट वन फ्रि 799 नि मोननै हागिस लाखांबाय एबार ग्राइन्डार लांसै आरोना न'आव ग्राइन्डारानो गैला माबा माबि मोननो ग्राइन्डार लांफानो नै बरिया बरिया दं नैखौनो लांसै नामाब्रा साबसिनखौ लांसै नै दामफ्रा ग्राइन्डार मोनसे लांफानोसै जिखुनु नैफ्रा नै जिखुनु मोनसे लांसै न'आव देखायनोसै ओमफ्राय एसे गाखोलायबावगोन माखै फैद' माया फ्ल'राव थांनो थार्ड फ्ल'राव थांसै जोङो मोनबाय स' आं दा सफैबाय आरोना न'आव माबानिफ्राय बिशालनिफ्राय आङो माबा नानिनो हागिसखौ लाबोबाय बाय वन गेट वन फ्रिमोन बाय वन गेट वन फ्रिसो दामजुलाय मोनसे बायबानो मोनसे मोनदों 799 मोननै मोनबाय आरोना बुरजा थाथारो बियो पेना माबा 50 पिस थायो एम साइजखौ लाबोबाय गासिबो एखे एमबाबो एलबाबो गासिबो साइजआनो एखे प्राइस जोब नाथाय बाय वन गेट वन फ्रि आरोना खमसिन थायो अबेबा बांसिन थायो ओमफ्राय आङो ग्राइन्डार लाबोनो होन्दोंमोन ना ग्राइन्डारखौ लाबोमारबाय आङो ग्राइन्डार मोनमारबाय आं दा देखायनि ग्राइन्डारखौ खेवनानै ओमफ्राय ग्राइन्डार खेवखांनानै आलु बुरसै आरोना दहाय होन्दोंमोन ना दालाय फुङाव आलु बुरनो होननानै आलु बुरसै ओमफ्राय दिनैना ओंख्रिया जाहैबाय मोनाना मामोनलाय सजनानि बिबार दायो जानोसै होमबा दा देखायगोन नि आङो ग्राइन्डारखौ दुस्थ'आनै दावरावथार आयौ मानो खुफैनांगौ मामि हामा आयदै हामालै सना हेलौ मा खालामदों सना दासो सिखारदों हेलौ सोरजों रायलायखो मामि दासो देलायगासिनो आरो नों मामि वाव एबारसो नुनो मोनसिगोन बेरा ग्राइन्डार लुगैबाय थाखायोमोन बियो दिनै मोनमारबाय नै दामि बियो स' बे ग्राइन्डारनि प्राइसआनो जाहैबाय माबामोन आरोना 3890 मोन आरोना ओमफ्राय आङो बेखौ दा डिसकाउन्टजों माजों आङो 3500 नि मोनबोबाय आरो एथ' दामि उषा कम्पानि दस्रा खम दामनिबो मोनोमोन बेयो 5 इयार्स गेरेन्टि दङ आरो वारेन्टि दङ गेरेन्टि माने वारेन्टि दङ मोनथामखौ लाबोखादों आङो नैबेलाय नै पिक्साराव नायनो हागोन कार्ड मोनबोखादों आरोना नैबावनो लिरनाय दङ बेलाय 5 इयार्स वारेन्टि अन मटर जेनेबा गाज्रि जायोबा ओमफ्राय बायोबा बानायफिना आरोना नै बिदिफ्रा गोग्लैबायनां बायोबा सिंनि मटरफ्रा गाज्रि जायोबा 5 इयार्स वारेन्टि दङ खुसिया मारबाय नोङो मोननानै आयौ मा मोदानला जोबखो जोंखौलाय बिराद मोजां मोनबाय आं मोजां मोनमारबाय मामिनाबो एबार ओंखाम मोननानै जानो औ थ' आलु बुरसै आरोना जोङो आलु बुरनोसै आलु थ' ओरै देखायलाय मामिखौ मा दोनदों बाहेरायाव आयौ मेथाइसो जाखोमादों नोंसोरो बिमाबो फिसाबो मेथाइ जायो नै जोंना एक्टरा खामानि मावगासिनो हनै बेयाव मा खालामनो नागिरखो एबार फाथो खुबैबाय बाव फाथो खुबैबायनो फाथो जिरायदो मामि आलु बुरसै ओरैथिंनिखौ माखासेखौ बुरखांखाबाय नैबेखौ खामफायाव दे मेथाइफ्रा दोन मेथाइल' खालि मेथाइल' सानैबो मेथाइल' बुरजेनबाय नै मुलाबो दंलायलायो जोंना गेजेराव दे मुलाखौ दोन थाथोंसै मुला दरसेल'आलाय मामिया हनै मेथाइ जाखोमागासिनो आयौ गोथाव मोनथारदों ना हनै क्लेप दे आलुआ बेसे गिदिर जादों नायनो नों जानायाबा आलुसोथ' मामि जा साइज नुदोंलै मामिखौ दिनै साइजआलाय साइजखा दिनै अयथासार साइज नुदों बेसे गिदिरथो थांदों जाखो मा बुस्थु मोनखो नोंलाय हा सिङावलाय खाजाना लागाव खाजानासो मोनबाय नै बेहा बोरै आंबो बुरनाय नायथारसै बोरै ओ है गिसावसो मोनबाय नङाबा
आलुआनो बारा गैया नैबावसो थानांगौ एलाय आलु गैयाबानो जेबो जाया आलुआनो जाहैबाय नाम्बार 1 खारि जालानो एसेया हाग्रायावसो गेलेग्लिजोब्बाय ड्रेस गोनां गाननानै गाज्रि नोंखौ सोर हाग्रायाव गेलेनो थिनदों नोंखौ गाज्रिसो गाज्रि नोङो ओहो हगारला गेला साइकेलजों गिदिं हामा गेलेलाजोब्बाय हायाव मामि एवथुग्राजों एवथुनो नागिरदों होनदों मामिखौ नों गेलेलायो आलु बुरनायानो नै बिस्रा खुसेंग्रा एवथुग्रानो मेवजोब्बाय दां हनै मामि मेवदों थाखोमालायो नै मामिया आयो मामि मोजां नुथारदों नोंखौ सना एवथुला मामिखौ एवथुलाय दे सना मामिखौ मालाय मावजिया स्पिडथारलै हनै मालाबानो बैसिम सहैबाय आंहा दाबो नैसिमल' नै मालाय बेहा बैसिम सहैबाय हनै माला सहैबावनांगौ ना बिनिथिं आलुआ खम जाखो ना आंथिंसो आलुआ बुरजा जाखो आलुआ खम दांलै बेना लाइनाव ओंखायनो थाब बुरनानै बिसिम सहैबाय आंनाव आलुआ बुरजा दां ओंखायनो आंहा दाबो बिसिमल' जों दा बुरखांबाय आरो आलुखौ बेखायनो आलुआ बेसे बुरजा जाखो नै आलुआ जोंनि बिमामोनबो गासिबो बुरफानानै थाबजोब्बाय आरो ओइ मामि गाबज्रिलागासिनो नै आंखौ नै आलु गोजाबो मामिखौ नायनो थलायसो ना मा खालामदों मामिया मामिखौ नायनोसै मा खालामदों मामिया मा खालामदों नै साहा फुदुंनो नागिरदों गाइखेर साहा वाह आलु बुथुमनानै गोथाव साहा फुदुंनानै लोंसै साहा बिराद गोथाव मोनो बियो लोंनो खामलाबो दंफैयो नालाय ओंखायनो ज' फुदुंनानै लोंसै आरो औ साहा लोंसै नोंबो लोंनोसैया औ थारबायब्रा बे बिबारखौ दाबो हाथारला बियो खानो लुगैनाया बिबारखौ खानो लुगैथारबायना नोङो नुबाय थफानायखौसो माबाबावो खाबावो साहा लोंसै साहा मालाय लोंगोरलायबावबाय नै नेथ'लाया साहाखौ लोंगोरलायबावबाय आयौ बिदिसो बुंलायबावबाय दे सेस देलाय खेबसे वाह हाजेनबाय आलु बिबारावनो डाइरेक्ट ना बिबारावनो डाइरेक्ट ओरै ओंखाम संगासिनो नानिया मबाइल नायगासिनो दालिसोनो दालि ओमफ्राय बे भाजा जाहैबाय आरो सजना बिबारजों आलुजोंआ औ बारा नाङा एसेल' जागोन एवजेननो नागिरबाय नै सुनानै लाखाबाय आलदा जाबाय नै दै सिबा आलदा जायो नैबेलाय दै सिबा आलदा जायो संसिगोन आरो जेन'बा बेखौलाय संनायखौ मा देखायबावनो प्रसेसखौ मिन्थिखायो बयबो आलु भाजिखौ एवनाय स्टाइल एखे होदेरनायल' नालाय ओंखायनो देखायबाय थाला दा मोनबा डाइरेक्ट देखायनोसै आरो आलु भाजाखौ नायनोसै माबायदि जाखो वाव मोनसै नै माबाया मा होनोमोनलाय सजना बिबारजों आलुजोंआ आं एरबाय आरो बे एरनो टाइमखौ मोनासै नै नानिया मबाइल नायनायखाय मानो होनबा आंनि थाखाय गाबोन फुङाव आं हास्लाबा नालाय फुङावनो थांनाय जायो नालाय बे हास्लाबा नालाय ओंखायनो आंनि थाखाय हानानै दोनखाबाय गाबोननि थाखाय
फुङावनो सिखारनानै बानायनांगौ जायो नालाय फुङाव गुसु गुला हाख'वा नालाय न'आवबो रावबो गैया दाबो माबायाव लामाथिं थांलाजोब्बाय गासिबो जोंनाव मोनाबाथाय नुनो नागिरा मानसिफोरखौ ओरैबा ओरै थांलाजोबो बयबो बे हागोथोंसै बे माबाया खामनो नागिरो नै नङाबा एसे थाब थाब बेरनांगौ जायो आलुआथ' जेबो जायामोन नैबे माबाया बिबारा खामथाबनो नागिरो अके एसे खमायनोसै दसे खोबनानै दोनफिनसै दा मोनबा माबानोसै आरोना डाइरेक्ट साखिनानै स' जोंहा जागासिनो आरोना ओंखाम जाबाय नै नायनो हागोन दहायनिया आलुजों सजना बिबारजोंआ दालि बियो टमेट' बाथोन दालि सामब्राम पियास लादेरदों गोथाव जादोंथ' दहायनिया खादोब खादोब मोनजायो आरोना गोथाव जानाया होख्लायदों बेहाबो औ होमबा जोङो जागारसै आरोना जाबाय नोंसोरबो सजना बिबाराथ' बारा एभेलेबल नङा मोननो थांनो नागिरा ना सजना बिबारखौ नोंसोरबो जानाय नायबानो जाबाय गोथाव जानो जाय जायनाव दं जाबानो जाबाय आरो दिनैना भिडिअ'आ बेनोमोन ओंखामबो जाखांबाय जोङो गोथावनो सानैजों बयबो जाबाय बयबो जालायबावबाय गोथावमोन जानो एसे गोखा गोखा मोनजायो बांद्राय बुरजाबा गोखासिन मोनजाबावगोन आरो खादब खादब मोनजायो स' जोंनि भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो बाय बाय गाइस एन्ड गुड नाइट बयखौबो गुड नाइट बाय बाय गाइस